खारन बे नटिफिकेसनखौ लानानैसो बिसोरो बे गरखा सार्टिफिकेटखौ एक्सेप्ट खालामदों बिसोरो आरो बे मेम'रेन्डामखौ जुदि एक्सन लायाबा माने डेफिनेटलि बेखौ माने कर्टआव चेलेन्ज खालामनाय जागोन गरखाफोरखौ बिटिसि 6 सिडुलावबो प्रोटेक्टेड क्लास खालामनानै बिसोरो नटिफिकेसन होनानै दङ बेखौबो बिनि एगेन्स्टैबो जोङो कर्टआव थांनांगोन खथिकारक एक्जिस्टेन्स जोंनि लेन्ड राइट बेखौ गासिबो खर्ब खालामनाय जादों आरोखि बिनि दारै जोंनि कालचारखौबो प्रटेक्सन गैयै खालामनाय जादों दरजा खुलिना होनाय जादों मालायनि कालचारखौ लाबोनाय मालायनि कालचारनिखौ फैनाय बे मालायनि कालचारा जोंनि कालचारखौ माने गाग्लोबफैगोन एक्जिस्टेन्स कालचारेल एक्जिस्टेन्सआ माने मोलेले जालांगोन आरोखि दा बेनि थाखायनो जोङो स्ट्रं अबजेक्सन होनानै बेखौ माबा होदों मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डामखौ जुदि एक्सन लायाबा माने डेफिनेटलि बेखौ माने कर्टआव चेलेन्ज खालामनाय जागोन बेजों लोगोसे बे नटिफिकेसननि एगेन्स्टै माने चेलेन्ज खालामनायनि लोगोसे बै जे अरिजिनेल गरखाफोरखौ बिटिसि 6 सिडुलावबो प्रोटेक्टेड क्लास खालामनानै बिसोरो नटिफिकेसन होनानै दङ बेखौबो बिनि एगेन्स्टैबो जोङो कर्टआव थांनांगोन खारन बे नटिफिकेसनखौ लानानैसो बिसोरो बे गरखा सार्टिफिकेटखौ एक्सेप्ट खालामदों बिसोरो दा बे नटिफिकेसनखौ माने माब्रै इसु खालामा बिनिबो मोनसे बिराद माने दुखुनांथाव माबा घटना जे बेहाय ट्राइबेल हिसाबै ट्राइबेल माने एडमिनिस्ट्रेसन एरिया हिसाबै बेवहाय जिखुनु गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ जिखुनु माने डिसिसन लानोबा ट्राइबेलनि बिसयै माने जिखुनु माबा डिसिसन लानोबा बे ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसननि ट्राइबेल एडमिनिस्ट्रेटर आरो ट्राइबेल अर्गानाइजेसनफोरनिफ्राय नो अबजेक्सन सार्टिफिकेट लानांगौ दा बे नो अबजेक्सन सार्टिफिकेटखौ जोंनि एडमिनिस्ट्रेटरा होदोंमोन जोंनि माने ट्राइबेल संघनि माबा जेनेरेल सेक्रेटारि खाख्लारि आरो बेनिफ्राय आदित्य खाख्लारि आरो बेनिफ्राय एबसुजोंबो बिसोरो रायज्लायदों रनज पेगुआ बे डिसिसन माने केबिनेट डिसिसन लानायनि आगेयाव माने बिसोरजों रायज्लायनायाव बिसोरनिफ्राय नो अबजेक्सन मोननानै बिसोर डिसिसन लाबाय डिसिसन लानानै बिसोर नटिफिकेसन पास खालामबाय गतिके बे जोंनि थाखाय बिराद गिदिर दुखुनांथाव बिसोरो बेखौ माने बेबादिनो गोदोनिफ्रायनो प्रि हिस्ट'रिक जुगनिफ्रायनो जोंनि माने एक्जिस्टेन्स जोंनि माबानि एगेन्स्टै जोंनि इन्टारेस्टनि एगेन्स्टै बिसोरो जोंनि मानसिखौनो जोंनि लिडारफोरखौनो जोंनि राजाखौनो बिसोरो माबा इउटिलाइज खालामोमोन दाबो बेखौ माबाया जागासिनो दङ जोंनि मानसिजोंनो बिसोरो जोंनि एगेन्स्टै माने आयेन बानायनायखौ जोंनि मानसिनि एगेन्स्टै थ्रयैनो खालामगासिनो दङ दा बे बिराद गिदिर माने दुखुनि बाथ्रा बिनिखायनो जोङो खुनु माने गिदिर अर्गानाइजेसन नङालाबानो एकदम मिनिमाम माने फिसा अर्गानाइजेसन आरो फिसा माबा हिसाबै माने बेखौ गसंथानो थाखाय माने नाजागासिनो दङ आरो बेनिफ्राय जोंखौ एकमात्र हेल्प खालामगोन होनोबा आयेनानो हेल्प खालामगोन गतिके जोंनि आयेननि आश्रय लानानै जों बे खामानिखौ मावगासिनो दङ जोङो दा माने रायजोफोरनिफ्रायल' एसे बिनि थाखाय आशिर्बाद बिनाय जायो आरोखि